हेल' बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नायजाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेज चेनेलनि जानानै प्रभु जिशु ख्रिस्ट'नि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय। आसा खालामदों बयबो मोजाङैनो दङ। आं दिनैहाय बुंखानाय बायदि लाइभ हाबाफारि लानानै फैदों। आरजनि खावलायनाय नोंथांमोना अननानै दाहाय आं जेब्ला खावलायगोन अब्ला आंनो फोरमायहरनो हागोन। बेखौ आङो हास्थायखाबाय। बे समाव खावलायनो लुबैदों अननानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोननि डेशबर्डआव बा प्रफाइलावहाय शेयार खालामनानै जोङो मेथाइ मोनसे खोनासंनानै लानो। अब्ला खोनासंदो। साउन्डखौ मोजां खोनायाखैब्ला अननानै खोन्थाहरबाय। मानसिनि जिउ लामाया दाबो मानो सिरि मोना गोबां सुबुङा दाबो मानो सिरि मोना गोबां सुबुङा उन्दुलांबाय गोदो गोदो सैताननि बुरखानाया उन्दुलांबाय गोदो गोदो सैताननि बिलिरनाया हरबादि खोमसि हादरजों हादरबो दावहा जाबोबाय धोरोमजों धोरोमबो दावहा नांबाय हादरजों हादरबो दावहा जाबोबाय धोरोमजों धोरोमबो दावहा नांबाय मिथिनानै मिथियो बायदि सुबुङा नुनानैबो नुयै बायदि सुबुंनि गोसो बेनो जादों सुबुंनि जिउनि बासायजानायनि दावहाथिलि बेनो जादों सुबुंनि फोथायनायनि दावहा बासायजानायनि कमेन्टखौ आं फरायजोबनो हायाखै। आं फरायगोन दसे उनाव। नोंथांमोना मेथाइखौ खोनासंदो। बिदिनो आं रेडि जानानै दं। नेटवर्कआ एसे इसु जानानै दं। बेनिखायनो आङो निमाहा बिदों। आं फैगोन कमेन्टखौ फरायगोन लोगोसे बे समाव खावलायबावनो लुबैदों नोंथांमोना आरजनि खावलायनाय दंब्ला दा हरथ'नो नाङा। दा आं जेब्ला खावलायगोन बे समाव हरनो हागोन। थेंक इउ स' माच। मानसिनि जिउआ बेसेन गैला संसारा थैनि बेसेनाबो ओंथि गैलिया
बेसेन गैला संसारा थैनि बेसेनाबो ओंथि गैलिया नाथाय दङ थरथिंसे थैनि बेसेनाबो ओंथि थरथिंसे थैनि बेसा इसोरनि आखाइ आदसा कमेन्ट फरायनोसै बे समाव जोङो साउन्डखौथ' मोजाङैनो खोनादों जानो हागौना आसु हाजोआरि जय मासिया दा मा खबर अके जय मासि नोंसोरनि खबरा एसे नुनो मोजां मा खबर रहित नार्जारि हाय अके हेल' आंसो गुड इभिनिं आदा सोरबा बाख्नायजाथाव आमाय अके आमाय थेंक इउ रोमै बसुमतारी नामाबो हेल' आदा अके हाय मा खबर आदसा सोरां नार्जारि प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानानै चन्द्रफल आमेन अके आमेन आदसा बे ब्रह्म गोजोन मोनाबिलि आगे अके नोंसिनि गोजोन मोनाबिलि लोगोसे मोनाबिलिनि गोजोननाय जासिबाय थेंक इउ सो माच नमिता बरगयारि बनवारि गुड इभिनिं आदा अके नोंनिसिम गुड इभिनिं थेंक इउ सो माच आंनि लाइभआव बाहागो लानायनि थाखाय सिन्था बसुमतारी जिबनाव गोबां टेम्पटेसन बा दा सम संसाराव गसंथानो दोनखायो प्लिज बे बरगयारि असिन जेब्ला आर'ज खावलायनायनिफ्राय बिहरो बिथांमोना आंनो हरनानै दा समाव बिसोरखौ खोन्थाहरनानै थेंक इउ सोनिया बसुमतारी आदा गुड इभिनिं अके नोंनिसिम गुड इभिनिं रहित नार्जारि गुड इभिनिं दा आदा अके प्रेज द लर्ड आमेन अके प्रेज द लर्ड बिपि नार्जारि दादा गुड इभिनिं नोंनिसिम गुड इभिनिं उनाव आं आर'जनि खावलायनायखौ लागोन बिश्वजित नार्जारि गुवाहाटीयाव बिथाङा गारि सालायो आंनि खामानियाव इसोरा हेफाजाब होदों अके थेंक इउ सो माच मोजां खोनादों दा अके रहित थेंक इउ सो माच खोन्थाहरनायनि थाखाय जयन्ती वारि थेंक इउ माया मोसाहारि दादा आंनि थाखाय बिना हर बिखा मावनानै थानो हाया बिखा सानायानो सानफ्रामबो उन्दुनो हाया दादा अके अन्नानै बिना हर दादा अके अन्नानै आं दै लानो बे समाव खावलायदों दै लानायनि उनाव आङो दा आं जेब्ला खावलायगोन बे समाव आंनो कमेन्ट मोनसे खालामबानो जागोन दे थेंक इउ गुड इभिनिं आदा आंनि थाखाय आर'जआव लाफादो अके बिबुं गगा मोननाय गुजुनाय अके सिखायो अन्नानै आर'जनि खावलायनायखौ दा हरथ'नाङा आं बे समाव खावलायबाय नङाबा थालांजोबगोन रानि ब्रह्म हाय आदा अके हेल' मा खबर आसा खालामदों मोजाङैनो दं होननानै नङा होमबा इसोरनि अननायाव मोजाङैनो थानांगौ आदसा रसिका नार्जारि गुड इभिनिं आदा अके नोंनिसिम गुड इभिनिं अब्ला आं दिनैहाय लादों जाहैबाय थोंजोङै नोंथांमोननि आर'जनि खावलायनाय हाबाफारि नोंथांमोना जाय पइन्टसफोर बिसयफोर दङ दा दसे उनाव आंनो हरनो हागोन दा हरथ'नो नाङा आं बे समाव खावलायदों बे समाव आं इसोरनि गाहाम बाथ्रा मोननैसो आं फरायग्रोनानै लानो लुबैदों जाहैबाय आं दिनैनि बिसयखौ लादों जाहैबाय जों जेब्ला सैनाङो बे सैनांनायखौ जों इसोरनियाव फोथायनाय आरो बिनियाव प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जों जि आसा लायोना बेनि गेजेरजोंहाय बिखौ देरहासारनाय बिनि ओंथिखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनानै लानो लुबैदों मिथिसार दैमारि गुड इभिनिं ब्रादार अके गुड इभिनिं टु रानि ब्रह्म मोजां आदा अके थेंक इउ सो माच आदा आंनि नोंनि भइसखौनो मोजां खोनायाखै आदा अके मोजां खोनायाखै नामा भइसखौ मोजां खोनादोंना खोनायाखै अन्नानै खोन्थाहरदो साउन्डखौ मोजां खोनादोंना खोनायाखै ना खम जादों ना बारा जादों ना गावस्रादों खोन्थाहरदो अन्नानै आं दिनैनि बिसयखौ लादों जाहैबाय जोंनि जि टाइटेल एबा थीम थोंजोङै आर'ज खालामनाय हाबाफारियाथ' थाबाय बेजों लोगोसे अभारकामिं suffering through faith and hope in Christ प्रभु जिसु ख्रिस्ट'नियाव फोथायनाय आरो आसानि गेजेरजों जोंनि बे सैनांनाय बेनिफ्राय जों माबोरैहाय उदां जानो हायो बेनि बिसय आं लादों जाहैबाय बे सैनांनाया मानसिनि जिबनाव मोनसे एक्सपिरियेन्स जायो होनना बुंदों साफारिं इज ए पार्ट अफ द हिउमेन
एक्सपिरियेन्स जोंनि मानसिनि एक्सपिरियेन्स बियो बे सैनांनाय आरोना आरो बे सैनांनाया जोंनि जिबनावहाय फिजिकेल पेइनबो जानो हागौ इमोशनेल डिस्ट्रेसबो जानो हागौ जोंनि गोसोनि साननायजों मेंग्लिनायफोरबो जानो हागौ और स्पिरिचुअल चेलेन्जेसफोर आत्मिक जिउनि सैनांनाय चेलेन्जफोरबो जोंनि गेजेराव जानो हायो आरोना बेनिखायनो जों दिनैहाय थांनानै थानायाव जोंनि जिबनाव गोबां चेलेन्जफोर गोबां साफारिं सैनांनायफोर जों मोननो हायो बेनो जाहैबाय जोंनि मोदोम हिसाबै जोंनि इमोशनेल दुखु दाहा गाबनांनाय मेंनांनाय आरो जोंनि आत्मिक जिबनाव जों सैनांनायफोर जों मोननो हायो नङा होमबा बेबायदिखौ जोङो दिनै सैनांनो हागौ बा सैनांनो नांगौ आচ্ছা कमेन्ट मोननाय फरायग्रानि ओके जिरास अचे मोजां खोनाबाय दावहारु थेंक इउ सो माच जिरास बसुमतारी इसरा जों बयखौबो लाइभआव फैनायनि थाखाय ओके थेंक इउ सो माच आচ্ছা बिबुं बसुमतारी मोजां खोनाफिनबाय आदा ओके थेंक इउ सो माच आं थाब थाब फरायनो जायो बिराद स्पिडबो हायो आङो बिराद लासैबो हायो आচ্ছা अनसुमै बसुमतारी गुड इभिनिं सार अन्नानै आंनि नखरनि आरो आंनि थाखाय बिनानै हर जेन आत्मिक जिबनाव बोलोगोरा जानो हानाय बादि ओके जागोन दाहाय आं आरज खालामगोन एबार मोजां खोनाबाय आदा ओके थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय खोनादों ब्रादार ओके सोमदोन नार्जारी आচ্ছা रिना नार्जारी गुड इभिनिं फंबाय गुड इभिनिं तो बसुमतारी ओके नोंनि एसेबां मोजां खामानि मावनाया थारैनो बाख्नायजाथाव आदा इसोरा नोंनि गासैबो खामानि मावनो लानाय आरो मोनफ्रोमबो जिउआव जाफुंसार होथोंसै थेंक इउ सो माच मोजां खोनाबाय ओके सोरां नार्जारी ब्रादार इसोरा नोंखौ अराय बेबायदिनो हेफाजाब होदो थेंक इउ सो माच गुड इभिनिं आदा सामुएल नार्जारी माहारि बर' आमेन आमेन ओके थेंक इउ सो माच अब्ला आं बे समाव इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनि आं कमेन्टखौ फरायथ'नाय नंला अननानै गाज्रि मोननो नाङा बे समाव आं खावलायनो लुबैदों बेनिखायनो बे सैनांनाया साफारिंआ जोंनि जिबनावहाय बे फिजिकेल फेक्टरबो जानो हागौ जोंनि मोदोम देहानिबो जानो हागौ बे इमोशनेल फेक्टर जोंनि गोसो गोरबोनि हांमा जिंगासिनाय गाबनांनाय मेंनांनायबो जानो हागौ आरो बेयो जोंनि स्पिरिचुअल चेलेन्जेसफोर जानो हागौ आत्मिक जिउनि सैनांनायफोरबो जोंनि गेजेराव जानो हागौ बेबायदिनो सैनांनाय गुबुन गुबुन रोखोमनि नाथाय दिनै इसोरा जोंखौ समाय लायाखै बियो बुङाखै आरो बाइबेला जोंखौ फोरोङाखै दा बाइबेल डाज नट प्रमिस आस a life without suffering जोंनि जिबनाव जों सैसोनाय मोननाय नङा होननानै बाइबेला दिनै समाय लायाखै इसोरा दिनै जोंखौ बुङाखै but it offers us hope इसोरा दिनै जोंनो मोनसे अफार होदों आसानि मोनसे अफार होदों जोंनि जिबनाव बे दुखुआ सैनांनाया गाबनांनाया फैनाय नङा होननानै दिनै इसोरा समाय लायाखै नाथाय बे सैनांनाय दुखुनि गेजेराव इसोरा जोंनो मोनसे आसा होदों but it offers us hope होनना बुंदों strength बोलोखौ बियो जोंनो होदों and guidance गावनि दिथाखौ गावनि दैदेननायखौ बियो दिनै जोंनो होदों बेनिखायनो जोंनि जिबनाव इसोरजों थानानै जोङो माबोरै बे सैनांनायफोरनिफ्राय बारग'नो हायो बा इसोरजों थायोब्ला जोङो माबोरैहाय बारग'नो हायो बेखौ जों दिनैहाय सोलोंगोन रहित नार्जारी आं गगा मोनदों अके आरज अके अन्नानै आरजनि खावलायनायखौ दा हरथ'ना आं बुंबाय थादों नङाबा थालांजोबगोन ना बे समाव आं खावलायनो लुबैदों आरो बे सैनांनाया फैयोब्ला गिबि पइन्टआ जाहैबाय जों बेखौ एक्सेप्ट खालामनानै लानांगोन आरोना जों बे सैनांनायखौ जों दिनै मोनदों ओभारकामिं साफारिं थ्रु फेथ एन्ड हप इन क्राइस्ट फोरबो जिसु ख्रिस्टनियाव फोथायनाय आरो मोनसे आसानि गेजेरजोंहाय जोंनि बे सैनांनायफोरखौ जोङो बोखारनो हायो होनना बुंदों माबोरै जों बेनिफ्राय बारग'नो हायो बेनिफ्राय जों माबोरै उदां जानो हायो होनोब्लाथाय गिबियाव जाहैयो नाम्बार 1 जों बेखौ गनायनानै ला एक्सेप्ट खालाम आरो जों बेखौ बुंथिनानै हो एक्न'लेज दैट साफारिं इज ए पार्ट अफ लाइफ सैनांनाया जोंनि मानसिनि जिउनि मोनसे बाहागो होनना बुंदों ए पार्ट अफ लाइफ जोंनि जिउनि बे मोनसे बाहागो होनना बुंदों बेनिखायनो जननि 12:33 सिरियाव जों जेब्ला नायो बेयावनो नुयोना बाइबेल सिरिजों नायो नोंथांमोनाबो नायोब्ला नायनो हागोन जन चैप्टार 16 verse 33 आवहाय जोंखौ मा बुंदों बे समावहाय
जोङो नायनि जन चैप्टार 16 verse 33 आव जोंखौ मा बुंदों बे समाव जों बाइबेल सिरि नायनि बेफोरखौ आं नोंसोरनो खोथाबाय नोंसोरो आंजों खौसे जानानै सान्थि मोननाय बायदि संसाराव नोंसोरो नासयजागोन नाथाय गोहो खालाम आङो संसारखौ फेजेनबाय नामा दिनै इसोरा दिनै संसारखौ फेजेनबाय माबोरै संसारखौ बियो फेजेनखोबिलाय गावनि मावनायनि गेजेरजों गावनि फोथायनायनि गेजेरजों दिनै जिसु ख्रिस्टआ इसोरनि सासेल' बिसा हौवा जानानै दिनै बे इसोरनि जबानखौ बियो लाखिबाय रावखौबो बियो आद्रि खालामाखै रावखौबो बियो गाज्रि बुङाखै बे इसोरनि खामानि मावदों आरो इसोरनि बिथोन बायदि हुकुम बायदि बियो गावनि जिउखौहाय कालभारिनि क्रुसाव दोगथाब जानानै गासै जोंनि पापमानिफ्राय बियो सुस्रांबाय नामा बे जोंखौहाय दिनै बासायबाय बेनिखायनो बे संसारनि गासै गाज्रि पाप गाज्रि साननाय मुगैनाय गासैखौबो बियो दिनै गैया खालामबाय नामा संसारखौ बियो फेजेनबाय संसारनि गाज्रि गासैखौबो बियो फोजोबबाय पापखौ बियो मा खालामबाय नेवसिगारबाय आरो बेनिखायनो जायफ्रानोखि इसोरजों थायो बेबायदिनो जोङो इसोरनि बे बासायजानायखौ जोङो मोननो हायो आरो दिनै प्रभु जिसु ख्रिस्टआ बुहुमाव जेब्ला बियो दंमोन संसाराव जेब्ला बियो दंमोन गावबो गोबां सैहो जादों सैतानजों आनजाद लाजादों हाजो खर'आव थांनानै बियो आनजाद लाजादों अन्थाइखौ सिथाव खालामनानै फिथा खालामनानै जानो थाखाय खावलायदों गोजौ हाजोनिफ्राय बारजुमनो थिनदों माबायदि आनजादा बेनि जिबनाव फैदों इसोरनि बिसा जानानै गोसोब्ला बेखौ बे सैतानखौ बियो बेयावनो फोजोबनो हायोमोन बुथारनो हागौमोन नाथाय बिफाया जेरै थिनदों बियो मोनसेबो बारगा खामानि मावाखै दिनै बाइबेला जोंखौ मा फोरोंदों बेनिखायनो बे सैनांनाया जोंनि मानसिनि जिउनि मोनसे बाहागोसो नामदों suffering is a part of life बेखौ जों एक्सेप्ट खालामनि एक्न'लेज खालामनि जोंनि जिउआव आंनि जिउआव बे दुखुआव फैखानो गोनां फैथों दे इसोरानो सैनांदों इसोरनि बिसा हौवा फोरबो जिसु ख्रिस्टआनो सैनांदोंमोन सैतानजों नासयजादोंब्ला आरो जोंलाय सरासनस्रा मानसि जिसु ख्रिस्टआ जेरै बिफाखौ फोथायदों बेबायदि फोथायनाया जोंनियाव गैया जिसु ख्रिस्टआ बिफाखौ फोथायनायनि गेजेरजों जेरै गेदेर महिमा मावदों जोंनि गेजेरावथ' बियो गैबावा अब्ला जोंनि गेजेराव मानो आनजाद नाया जानो आनजाद नायगोन बेनिखायनो जों बे सैनांनायखौ जों एक्सेप्ट खालामनि बेनिफ्राय आं बारा गोलाव बुंनो आं सानाखै मोनसेल' बाथ्रा बुंबावनो लुबैदों रमानि 8:29 सिरियाव जोंखौ बुंदोंना बे आसाखौ बे बरसाखौ प्रभु जिसु ख्रिस्टनि पारपस बायदि दिनै प्रभु जिसु ख्रिस्टआ इसोरनि पारपस इसोरा दिनै प्रभु जिसु ख्रिस्टखौ मा उद्देश्य मा थांखि लानानै दिनै संसाराव दोनहरखो जोनोम जाहोखो बे गासैखौबो बियो जाफुंहोदों बेनिखायनो जोंनि जिबनाव दिनै इसोरा मा हास्थायदों जोंनि जिबनाव प्रभु जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोंनि जिउआव बियो मा हास्थायदों जों बे पारपसखौ जों दिनै साननानै ला जोंनि सायाव बियो दिनै इसोरा मा लुबैदों जों बेखौ नागिरदो बेनिखायनो जों दिनै गावखौ बोलोगोरा खालामनोब्ला जोंनि आसाया जोंनि बरसाया आरो जोंनि बोलोआ स्ट्रेंथआ प्रभु जिसु ख्रिस्टखौ फोथायनायावसो जोङो मोननो हायो बेनिखायनो जों दिनैहाय फोथायनि नों दिनै गोबां दुखुआव दं गोबां सैनांनायाव दं मिथिगौ इसोरा अब्लाबो जों दिनै इसोरनो गथायगोन ना जायफ्रानोखि आंनियाव मेसेज खालामबाय कमेन्ट खालामबाय बिथांमोननि थाखाय आं गुबुन मोनसे आर'ज खालामगोन दा आं लाइभआव आर'ज खालामगोन लाइभनि थाखाय बेखौ आं खावलायग्रोबाय बे समाव आं खावलायनो लुबैदों नोंथांमोननि गेजेराव आर'जनि खावलायनाय बिसय दंब्ला नोंथांमोना थाबनो आंनो हरनो हागोन बे समाव कमेन्ट खालामनो आं खावलायबाय आच्छा मिथिसार दैमानि ब्रादार प्लिज प्रे फर मी लोमजाना दं आरो आं साननै जाबाय अके मिथिसार दैमानि ना आं आर'ज खालामनि
हालेलुया गोथांखौ इसोरा फानो आफाखौ दान बे समाव हामबाय होनदों बे समावहाय जे फंबाय मिथिसार दैमारि बे साननायनिफ्राय लोमजानानै दं फोरबोआव बिनि गासै सैनांनाय देहानि अंगफोरखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोआव नों बेखौ नाजावदो नोंनि बोलोगोरा आखाइजों बिनि बायग्लिनाय देहा सोलेरखौ नोङो बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबोआव नोंनियाव जि आसा बरसा आरो फोथायनानै फैदों फोरबोआव बेखौ नोङो जाफुंहोदो फोरबोआव बिनि आत्मायाव नों खोथा बुंदों नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों नों बेखौहाय टाच खालामदो फोरबोआव हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज आसल बासेरा ख्रिस्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ सो माच आमेन आदा आंनिसिम नोंनिसिम आरज खालाम आफा इसोरनिसिम हामबाय आंनि जिबन नखरनायाव थेंक इउ माहारि आं खायसे बिषय मेन बिषय नङाब्ला आं खेबसेनो ज' खालामगोन सोरनाबा बेमारनि बायदिसिनानि थाखायबा आं एक्सट्राय खालामगोन अननानै दैफोर लाखायोब्ला आं मोजां होननानै आं सानदों बे समाव मनिस्वर मुसाहारि मोदोम साख्रुबनाय लोमजाबाय थायोब्ला दा अननानै आरज खावलायबाय इसोरा थारैनो नोंथांनि आरजजों आंनि लोमजानायखौ सिगां अननानै मेगन मिसिब मनिस्वर मुसाहारि थायोब्ला दै लायोब्ला मोजां आं बुंबाय थायो बेखौहाय नोंथांमोननि गेजेराव जुदि बिदि दङब्ला दै थौलानो आं बे समाव खावलायखाबाय बिनि उनावसो आंनो कमेन्ट खालाम मनिस्वर मुसाहारिनि थाखाय जों आरज खालामो मोदोम सानाय जाबाय थायो बिथाङा हालेलुया गोथांखौ इसोरा फा आरो बे समाव नोंखौ हामबाय होनदों जे मनिस्वर मुसाहारि बे दिनै मोदोम सानायजों भुगिनांनानै दं फोरबोआव लोमजानाय देहाजों बे भुगिनांनानै दं फोरबोआव बेनिखायनो जों दिनै नोंनियाव आसा बरसा आरो फोथायनायनि गेजेरजों फैदों फोरबोआव मानोना नोङो बुहुमनि बिगोमा जोंनि जिउनि बिगोमा फोरबोआव नोङो जोंनि दुखुखौ माब्लाबाबो नायनानै थानो हाया फोरबोआव जोंनि बिनायफोरखौ नोङो खोनासङो जोंनि गाबनायाव नोङो जोंनि मोदैफोरखौ हुगारो फोरबोआव बेनिखायनो बे बिथांनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव बिनि बायग्लिनाय गोसोखौ दिनै नोंनियाव लाबोदों फोरबोआव बिनि देहायाव दिनै मोदोम साख्रुबनाय जानानै लोमजानायजों भुगिनांनानै दं फोरबोआव बेनिखायनो बिनि गासै देहा सोलेर अंगफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोआव नों बेखौ नाजावदो आरो नों बेखौ गोथार खालामदो नोंनि गोथार आत्माजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो फोरबोआव नोंनि गोथार आखाइजों बिनि गासै सैनांनाय अंगफोराव नों बिलिरदो आरो बिनि जे सानाय सुनाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबोआव बिनि जिउनि गोजोननायखौ होदो मोदोम हिसाबै सोखा जानायखौ होदो फोरबोआव आरो जों फोथायदों जेब्ला नोङो संसाराव दङ गोबां खानाफोरखौ नों होदों गोबां लेंग्राफोरखौ थाबायहोदों गोबां बबाफोरखौ नों रायहोदों फोरबोआव बरंस नों थैनाय लाजारुसखौ सानब्रैनि उनाव नों फोथांफिनदों जों दिनै बेखौ गथायदों फोरबोआव बिनि जिबनाव नोङो थादो नोंनि गोथार आखाइजों नों बेखौ स्पर्श खालामदो बिनि गासै सानाय सुनाय लोमजानाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव जों दानो खारनो थाखाय बिथोन होबाय फोरबोआव हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज शास्त्र बासायग्रा ख्रिस्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ आচ্ছা थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय आচ্ছা बसुमतारी आरो आंनि मोनफ्रोमबो भइसफोरा बिखा बिख्लो अके आरो नोंनि मोनफ्रोमबो भइसफोरा बिखा बिख्लोआव थाक थाक नांजोबो आदा नोंनि बिखा सिंनिफ्राय ओंखारनाय रावफोरा गोसोआव दोहो मोनलायनाय मोनखायो आदा अके थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय बसुमतारी थेंक इउ आচ্ছা आं लासै लासै बिलांबाय थागोन आं आधा घन्टा सम दङ आচ্ছা सनिया बसुमतारी आदा आं दासान्दि गोबां बेमार आरो जेंनाजों गोबां नारसिन जानानै दङ अके बेमारजों नारसिन जानानै दङ ना आंनि थाखाय बिनानै हो आदा आं बे बेमार आरो जेंनानिफ्राय रैखा मोनो हानाय बादि आरो आं उदै खर' गारामा साबाय थायो आदा आं दै लादों आंनि थाखाय इसोरनाव बिना हो अननानै आं बे समाव खावलायदों सनिया बसुमतारी हान्थु खरायनो आं खावलायबाय बे समाव
हान्थु खरायगोन आरो मेगन मिसिगोन फारसेजों दै लादो बे समाव खावलायदों सनिया बसुमतारीखौ सनिया बसुमतारी अननानै हान्थु खरायनो बे समाव खावलायदों गोबां बेमारजों बियो भुगिनांनानै दङ बिनानै होदो होनना बुंदों लोगोसे उदै खर' गारामा साबाय थायो होनना बुंदों जों आरज खालामो सनिया बसुमतारी अननानै मेगन मिसिगोन आरो हान्थु खरायगोन हालेलुया गोथां आरो गोथार इसोरा आफाखौ समाव हामबाय होनदों जे बिनानाव सनिया बसुमतारी बिथांखौ जों नोंनि आथिं गुदियाव लाबोदों प्रभुपा बेखौ नों नाजावदो बिनि बायग्लिनाय गोसोफोरखौ नोङो लुखांफिनदो प्रभुपा बिनि आत्मायाव नोंनि गोथार जिउखौ नों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बिनि जिबनखौ नों सुफुंदो प्रभुपा दान बे समाव गथायदों बिनि जि बेमार नों आफाया मिथिगौ गोबां गेदेर बेमार बियो दिनै बिखौ लानानै जिबनाव गिनाय मोनदों प्रभुपा नाथाय नोंनियाव बियो जेबो नङा नोंनि फंसे रावनि हुकुमाव बिनि बेमारा गोजान जागोन प्रभुपा बिनि देहानि सैनांनायखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभुपा सैनांनाय मोनफ्रोमबो अंगफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों नों बेखौ नाजावदो नोंनि गोथार आत्माजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो प्रभुपा नोंनि गोथार आगदा आखाइजों बे देहानि सैनांनाय अंगफोरखौ नों बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो प्रभुपा जि उदै खर' आरो खुगा सानाय जियाव जि सायाथों मानो प्रभुपा नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो आरो बेखौनो सोखा जानायखौ होदो प्रभुपा नोंनि आत्माजों बिनि जिबनाव नोङो खोथा बुंदो प्रभुपा नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिनि जिबनाव नोङो खामानि मावदो प्रभुपा हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय प्रभुपा बे समाव गथायदों बिथाङा जि दै लाबाय बे दैखौ नोङो गोथार खालामदों नोंनि गोथार आत्माजों बे दैयाव नों सुफुंदो प्रभुपा नोंनि गोथार जिउ जि बोलोखौ गोहोखौ बे दैयाव नों थानो होदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे दैयाव नों दांनानै बेखौ गोथार खालामदो प्रभुपा जेराव सातगोन लोंगोन गासैबो अहुसि आत्माफ्रा गोजान जागोन प्रभुपा सैताननि गाज्रि आनजादफ्रा गासैबो गोजान जागोन आरो जिउआव बिसोरो बेजोंनो सोखा जानायखौ मोननो हागोन जों फोथायदों प्रभुपा हामबाय होनदों दिनै बे बिनानावखौ नोंनि आथिं गुदियाव लाबोदों जों हान्थु खरायदों प्रभुपा बेखौ नोङो नाजावदो आरो बेखौ नों अनखांबाय बिनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों नोंनि सायख' होगोन प्रभुपा नोंनि सायख' होगोन नोंखौ हामबाय हामबायनो बे समाव जोंनि गेजेराव नोंनि गोथार आत्माखौ जोंनो होनायनि थाखाय बे गुसुं आरो सास्रा बासाखौ ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै आमेन गोजोनथों थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय ब्रादार आंनि थाखायबो बिना होदो उदैयाव गेस प्रब्लेम जादों अके हालेलुया गोथां इसोराफा बे समाव नोंखौ हामबाय मावदों जि बिनानाव सोरां नार्जारि बिथांनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभुपा बिनि जि गेस प्रब्लेम जि प्रब्लेम जायाथों मानो प्रभुपा नों आफाया मिन्थिगौ जिउआव गोजोननायखौ बिनो होदो नोंनि गोथार जिउजों बिनि देहाफोरखौ नों स्पर्श खालामदो प्रभुपा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि बे अहुस्थ देहाफोराव बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो प्रभुपा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्त्र बासाखौ ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ आच्छा दिपि नार्जारि दादा आंनि थाखाय बे बिनानै हो आं मोनायाव लोमजाबाय थायो आरो गेस प्रब्लेम जायो उदै सानायनि थाखायबो अन्नानै बिनानै होबावदो दादा इसोरनि अननायजों नोंजों बिजाबाय थानानै गेसआबो एसे उदै सानायाबो साबसिननिफ्राय साबसिन जादों अके थेंक इउ सो माच इसोरा बाख्नाय जाथों जिपरामोना दिपिया हालेलुया गोथां इसोरा फादानो सावनोखौ हामबाय होनबावदों प्रभुपा जि जिपरा बे दिनै गावनि देहानि सैनांनायनि थाखाय नोंखौ सायख' होदों प्रभुपा दिनै नोंनियाव थानायनि गेजेरजों नोंनियाव आरज खालामनायनि गेजेरजों बिनि गासै बेमारफ्रा सोखा जानाय फारसे फैगासिनो दं प्रभुपा खमायबोगासिनो दङ आरो बेनिखायनो जों बे समाव गथायबावदों बे बिनानावखौ नोङो नाजावबावदो बिनि जि आद्रा बेमार दंबावो सैनांनाय दं गासैखौबो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो गोदान खालामदो प्रभुपा नोंनि आत्माजों नों बेखौ बेंनानै लादो नोंनि गोथार जिउजों नों बिनि जिबनखौ नों स्पर्श खालामदो प्रभुपा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि देहानि गासै सैनांनाय अंग नोङो बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो प्रभुपा जों फोथायदों जों नोंनियावनो गथायदों
आरो जोंखौ नाजावनायनि थाखाय जोंनि सोंनायनि फिननायखौ आरजनि फिननायखौ जोंनो होबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबायनाय जों बे गुसुं आरज सासेल' बासायरा खृष्टखौ जिसुनि मुङाव बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ बिरमिला नार्जारि आंनि नखरनि थाखाय अननानै आरज खालाम जाहाथे इसोरखौ सिगां दोननानै अनलायनानै ख्रिस्टियान नखर खुंनो हायो अके आं बिनि थाखाय आं दा खेबसेनो जोबनायाव खालामो दै अननानै निमाहा बिनो होबाय आच्छा सामुएल नार्जारि आदा आंनि थाखाय आरज खालाम आं बिराद प्रब्लेमाव गोलैना दङ गोबां दुखुआव दङ आदा आंबो आंनि नखरबो गासैबो प्रब्लेमाव सल्भ जाथोंसै आरो इसोर आंनि पापफोरखौ खेमा होथोंसै बे समाव आरज खालामो सामुएल नार्जारिनि थाखाय हालेलुया गोथां अनखौ इसोर आफा नों आफाखौ दिनै बे समाव हामबायनो फोरबापा जे फंबाय सामुएल बे दिनै गोसो गावनानै दं फोरबापा गाबनाय गोसो दिनै बे लानानै फैदों नोंनि आथिं गुदियाव नों बेखौ नाजावदो बे दिनै गोबां जिंगासिदों फोरबापा संसारनि गोबां जेंनाफोरा बेखौ नासयदों नाख्रेबदों फोरबापा आत्मिक जिउनि गोबां जेंनाफोरा बेखौहाय नाख्रेबदों फोरबापा बिनि आत्मायाव नों खोथा बुंनो फोरबापा नोंनि गोथार जिउजों बिनि आत्माखौ नों स्पर्श खालामदो बिनि गोसोनि दरखौ नों खेवनानै होदो नोंनि अननायनि बेलायाव थानानै नोंनि गांखंनि सिङाव थानाय जिउखौ दैदेनलांनो हानाय बिथांजों थानानै हेफाजाब खालामदो आरो बिथांनि नखर बिथांमोननि नखरनि साफ्रोम सोद्रोमाफोरखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदो नोंनि अननायजों बेखौ नोङो बेंदो आरो नाजावनानै लादो फोरबापा आरो बिनि जिउआव थांनानै थानायाव जि थांखिफोर दं गासैखौबो नों जाफुंनायाव बेखौ हेफाजाब खालामदो आरो दैदेनदो नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरजों बिसोर गोजोन नखर जाफुंसार नखर दानो हानाय बायदि बेबायदि बोरखौ होदो फोरबापा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासेल' बासायरा खृष्टखौ जिसुनि मुङाव बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच आच्छा बेथन नार्जारि आमेन इलिजा अके आदा आंनि थाखाय फारनैबो आंनि आखाइ फारनैबो साबाय थायो बेनिखायनो आंनि फारनै आखाइनि थाखाय प्रेयार खालामदो आदा आंनि मुङा आसा बसुमतारी अननानै आखाइ थिखांना आं खावलायबाय आसाखौ फारनैखौबो आसा बसुमतारी अननानै दाइबाव दंब्ला आखाइ थिखांना आं खावलायबाय बे समाव आरज खालामनि ना हालेलुया गोथां अनखौ इसोर आफा दानो बे समाव नोंखौ हामबाय होनदों जि बिनानाव जि आसा बसुमतारी बेखौ जों नोंनि आथिं गुदियाव लाबोदों फोरबापा बेखौ नोङो नाजावदों बे दिनै संसाराव थांनानै थानायाव गोबां खस्थ' मोनदों फोरबापा गावनि आखाइ सानाय फारनै आखाइ सायो होननानै बुंदों फोरबापा नों मिथिगौ फोरबापा बेनि देहायाव मा गोनांथि जादों मा अभाब जादों फोरबापा मा बारा जादों गासैखौबो मिथिगौ बेनिखायनो बे बिथांनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबापा बेखौ नोङो नाजावदो बिनि आत्मायाव नोङो थानानै हेफाजाब खालामदो नोंनि गोथार जिउजों बिनि देहाफोरखौ सुफुंदो फोरबापा बिनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नों होफ्लायदो फोरबापा नोंनि आत्माजों बिनि जिउआव नोङो गेदेर खामानि मावदो फोरबापा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिदि सैलांनाय अंगफोरखौ नों बिलिरनानै बिनो गोजोननाय होदो सोखा जानायखौ होदो फोरबापा बावैसो उनावनो बियो नोंनि सायख' होनानै जों फोथायदों फोरबापा बिथाङा जे आखाइ थिखांबाय बेखौ नोंनि गोथार आगदा आखाइजों नोङो टाच खालामदो फोरबापा दाना नों बिनि जिबनाव नोंनि गोथार आत्माजों नों स्पर्श खालामदो फोरबापा नोंनि अननायखौ नोंनि आशीर्बाद आरो नोंनि बोरखौ बिनि जिबनाव नोङो लुफावबाय आरो जोंनि आरजखौ नोङो खोनासंनायनि थाखाय जों नोंखौनो हामबायनो फोरबापा हामबायनो जों बे गुसुं आरज सासेल' बासायरा खृष्टखौ जिसुनि मुङाव बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अनजिता बसुमतारी आदा उन्दुनाय समाव आं गोसानथि नारसिनजाना मोजां उन्दुनो हाया अननानै आरज खालामना अके अननानै आं दै लानो खावलायदों बे समाव अनजिताखौ दै लानानै आंनो कमेन्ट मोनसे खालामफिनदों अननानै थेंक इउ माहारि बर' आमेन आमेन अके गेरेमसा बसुमतारी हेल' ब्रादार आंनि फिसाजोनि थाखाय प्रेयार खालाम लोमजानानै थिकै ग्रेसि बसुमतारी अके ग्रेसि ना ग्रेसि बसुमतारी आरज खालामो हालेलुया गोथां अनखौ इसोर आफा
아빠가 왜 समाव हामबाय होनदों जि उन्दै गथ' जि ग्रेसि बसुमतारी बिदिनो लोमजानानै दं सैनांनाय देहायाव बे भुगिनांनानै दं प्रभु बेनिखायनो बिनि गासै सैनांनाय देहाखौ जों नोंनि आथिं गुदियाव लाबोदों प्रभु नों बेखौ नाजावदों नोंनि आत्माजों बेनि जिउआव नों स्पर्श खालामदों प्रभु नोंनि गोथार जिउखौ बेनि जिबनाव नोङो थानो हादों नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय गासै देहानि अंगफोराव नोङो टाच खालामदों प्रभु आरो बिनि जिउआव नों सोखा जानायखौ होदों नोंनि गेदेर अननायखौ नोंनि गेदेर आशीर्बाद आरो बोरखौ बिनि जिबनाव नोङो होनानै नोंनि गेदेर महिमाखौ नुजाथि होदों प्रभु हामबाय नों बे उन्दै गथ'खौ नोङो नाजावबाय आरो जोंनि आरजखौ नोङो खोनासंबाय बेनि थाखाय नोंखौ हामबायनाय जों गुसुं आरज सास्त्र बासायनाय ख्रीष्टखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स माच जेरै बसुमतारी दादा आंनि बिसायनि मोदोमाव बुगा सोमजादों गानो रोङाखै अननानै बिना अके अननानै आं थाव लानो बे समाव खावलायदों बे समावहाय जिरि बसुमतारी बेनि उनाव आंनो कमेन्ट खालामफिनदों फोननो हानाय बायदि आरोना सबिराम बर' मोनाबिलिनि हामबाय होनो आदा आंनि न'खरनि आरो मोजां देहा मोननायनि आरज लाफा अके माया मुसाहारि दादा आंनि थाखायबो आरज खालाम आंनि बिखा सानाया थानो हाया हरसे मानि उन्दुनो हाया बिखा सानानै अननानै आरज खालाम अके दै लादों नामा अननानै माया मुसाहारि आं दहायनो बुंबाय थादोंना बेबायदि अननानै दै लानो थाखाय आं खावलायदों जेब्ला आं खालामसै माया मुसाहारिनि थाखाय आरज खालामनि हालेलुया गोथांखौ सिरापा दानि बेसनखौ हामबाय नों प्रभुपा जिबिनानाव माया मुसाहारि बिदिनो बिखा सानायजों भुगिनांनानै नों प्रभुपा बेनि गासै सैनांनाय अंगफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभुपा नोंनि गोथार जिउजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदों नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव बेनि देहायाव नों गेदेर खामानि मावदों प्रभुपा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि गासै सैनांनाय देहानि अंगफोराव नों बिलिरदो आरो बेनो सोखा जानायखौ होदो प्रभुपा नोंनियाव जि आसा फोथायनाय आरो बरसा लानानै बिदि गासैबो जोङो जाफुङो बेनिखायनो नोंखौ हामबाय नों प्रभुपा बेनि जिबनाव थानानै हेफाजाब खालामदों बेनि आत्मायाव थानानै नोङो खोथा बुंदों प्रभुपा बेनि गासै सैनांनाय देहा फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव बेनि गासै सानाय सुनायखौ जों खालामनो थाखाय बिथोन होदों प्रभुपा नोंनि आत्माजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदों सुफुंदों प्रभुपा हामबाय नों बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्त्र बासायनाय ख्रीष्टखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आंनिखौबो प्रेयार खालामदो गगामनो अके आं दा खेबसेनो खालामसिगोन अननानै अके आंनि न'खरनि थाखाय इसोरनाव आरज खालामना होब्ला जेन इसोरा जोंखौ बेंनानै लायो आरो अरायबो इसोरखौ सिगाङाव दोननानै आवगायलांनो हायो अके सोमदोन नार्जारि आं दा बेखौ खेबसेनो खालामसिगोन दा जोंहा समा बारगासिनो दङ आं 8थायाव फोजोबनो सेस्था खालामदों आदा आंनि न'खरनि थाखाय किम अके थाखाय आरो आंनि बिनानाव जाया मोजाङै थाबायनो आरो रायज्लायनो हाया बेनि थाखाय प्रेयार खालामना होदो अननानै जाहाथे बियो थाबैनो गोख्रों देहाखौ मोनफिननाय बायदि अके जेबो नाम साम गैया अननानै नामफोरखौ फेसबुकाव नाम गुबुन लाब्लाबो आरजनि खावलायनाय समाव अननानै लिरदेरनानै होनो आं बे समाव खावलायबाय किम आं मा फरायगोन दायो येसेनो असुबिदा जायो सरि हरेन नार्जारि आंनि थाखाय आरज खालामबावदो लिभार प्रब्लेम आरो जन्दिस जानानै दं आरो थाबैनो मोजां देहा मोनफिननायनि अके हरेन ना अननानै दै लायोब्ला मोजां जायो बिदियावनो आं अब्लाबो आरज खालामो लिभार प्रब्लेम जन्दिस हालेलुया गोथांखौ सिरापा नों दानि समाव हामबाय होनदों आरो जों नोंनियाव गथायदों प्रभुपा जि हरेन बे लिभारनि जि जन्दिस प्रब्लेम जानानै दं प्रभुपा बेनिखायनो बेनि देहाखौ जों नोंनि गुदियाव आथिं गुदियाव लाबोदों प्रभुपा बेखौ नों नाजावदो आरो अनखांदो प्रभुपा नोंनि जि आसा फोथायनाय आरो बरसा लानानै बेनि गासैखौबो नों जाफुंहोयोखाय जों नोंनियावनो आसा खालामो जों नोंनियावनो बरसा खालामो आरो जों नोंनियावनो फोथायो प्रभुपा बेनिखायनो बिथांनि सैनांनाय देहाखौ जों नोंनियाव लाबोदों नोंनि गोथार जिउजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदों प्रभुपा नोंनि गोथार आत्माजों बेनि जिउआव नों गेदेर खामानि मावदों प्रभुपा बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदों प्रभुपा नोंनि गोथार जिउखौ बेजोंनो लोगो लानो होदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि गासै सैनांनाय देहा अंगफोराव नों बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो प्रभुपा बेनि फोथायनायनि गेजेराव दिनै नोंनि आत्माया खामानि मावबाय प्रभुपा
बिनि आसा खालामनाय गेजेराव नोंनि गोथार जिउआ बिनि जिउआव खामानि मावदों प्रभु बापा नोंनियाव जि फोथायनाय लाबोदों जि आसा लाबोदों आरो बिनि गेजेरजों नोंनि आत्मानि खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों बेनि थाखाय नोंखौनो हामबाय हामबायनि बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्र बासायनाय खेत्रखौ जिसुनि मुंनि आमेन गोजोननाय थेंक इउ आं सोर आंनि पापफोरनि थाखायबो आरज खालामना होदो जाहाथे इसोरनि अननायजों आंनि दाय आरो पाप मावनायफोरखौ इसोरा निमाहा होयो आमेन मारियास नाजारि अके आं दा खेबसेनो आरज खालाम अननानै गावनि पापनि थाखाय गावनि बिनाया साबसिन नङा होमबा थेंक इउ सामुएल नार्जारि नंखाय केसआव गोलैना दं आदा दाख्लि एक्सिडेन्ट जानाया बेफोरखौ गासै इसोरा मिथिखायो बिना होदो सल्भ जाथोंसै अके सामुएलआ हालेलुया गोथां खुसिराफा दानि बे समखौ हामबायदों जे फंबाय सामुएल नार्जारि बि दिनै गावनि बायदियै जि गावनि मोनदांनाय जि गावनि मिथिनाय फोरबो आरो बिनि गोसोनि बाथ्रायाव जों मिथिनो मोनदों बे दिनै नंखाय केसआवहाय भुगिनांनानै दं प्रभु बेनिखायनो बिनि जिबनाव बिनि केसनि सायावनो थानानै हेफाजाब खालामदों आरो बेखौ दैदेनदों प्रभु थाबैनो बियो बेनिफ्राय बारग'नो मोनो गोजोननायखौ मोनो बेनि थाखाय मोनसे नोङो राहा लामा दिन्थिनानै होनो प्रभु बिनि आत्मायावनो थानानै बेखौ बोलो गोरा खालामदों बिनि गोसोआव थानानै गेदेर खामानि मावदों प्रभु हामबायदों बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्र बासायनाय खेत्रखौ जिसुनि मुंनि आमेन गोजोनथों थेंक इउ फंबाय आंनोबो देहाया सानफ्रामबो सुख गैया लोमजाबाय थायो आरो आखाइ फैसायाबो आखाइयाव थाला मान्थलि 35,000 मोनबाबो बहा थाङो मिथिया अके दावहारु बसुमतारी आरो सबिना फंबाय इसोरा नोंनि साननायखौ जाफुंहोथोंसै अके थेंक इउ सो माच बे समाव आरज खालामनो दावहारुनि थाखाय आंनि सिमां मिजिंफोरा जाफुंसारथोंसै अनखौ आफा इसोरनि खाथियाव आंनि थाखाय बिनानै होबावदो अके सुदेम नार्जारि बाबु आंनि फिसालानि थाखाय बिना होदो बियो रबाराव फुटबल गेलेनो थाहैगोन अके मोजाङै गेलेहैनो हानाय बायदि आरो बिनि थाखाय जायगायाव मोजां जानाय बायदि बाबु बिना होदो अके सुदेम नार्जारि अच्छा नामखौ लिराखिसै ना फिसालानि थाखाय बिना होदो बियो रबाराव आरज खालामनि हालेलुया गोथां खुसिराफा दानि बे समखौ हामबाय होनदों जि सुदेम नार्जारि बिनि जि फिसाला दिनै फुटबल गेलेनो थाहैगोन प्रभु बेनिखायनो बिनि गोसो बिनि देहा बिनि स्ट्रेंथ बोलोआव थानानै हेफाजाब खालामदों प्रभु मोजां गेलेनो हागोन मोजां पारफरमेन्स होनो हागोन देरनायाव जोबनायाव नोंखौनो सायख' होनो हागोन जों फोथायदों प्रभु बे मोजां लोगो सिनायनो हानाय बायदि बिदि गियानखौ होदो प्रभु जेब्लाबो बिमा बिफाखौ मानिग्रा गिग्रा जानानै जिउआव देरलांनो हानाय बेखौ नोङो फोरोंदों प्रभु नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरजोंनो बेखौ फेदेरदो प्रभु आरो मोजां लोगो मोनहैगोन मोजां आखल आखु दाहैनो हागोन जों फोथायदों नोंनि आथिं गुदियाव गथायदों बेखौ नों नाजावदो प्रभु जेसेबां समसिम बियो थागोन जेसेबां समसिम बियो गेलेगोन जेब्लायबो गावनि गेलेनायजों नोंखौ सिनायथि होनो हानाय बायदि बिनि बोरखौ होदो प्रभु हामबायनि जों बेखौ आरो सास्र बासायनाय खेत्रखौ जिसुनि मुंनिफ्राय आमेन गोजोनथों थेंक इउ आमेन आदा आमेन आंनि हासबेन्डनि थाखाय आफा इसोरनि आरज खालाम बिनि जौ सेरेब नागिरनायनि थाखाय आफा इसोरनि आरज खालाम अके नागारनायनि थाखाय अके जागोन दे जौ सेरेब ना हालेलुया गोथां आरो गोथां खुसिराफा जि माहारि बर' बिनि बिसाय दिनै संसारनि गोबां नानान धरननि गाज्रि आनजादफोरनिफ्राय बिदि बारग'नो हायाखै संसारनि गाज्रि जानाय लोंनाय गाज्रि साननाय हनाय गाज्रि मावनाय दांनाय गासैनिफ्रायबो सोलायनो हानाय गोसोखौनो बिनियाव होदो प्रभु बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनखौ नोङो स्पर्श खालामदो प्रभु मोजांखौ सिनायनो हानाय गाज्रिखौ सिनायनो हानाय बिनि गियानखौ होदो प्रभु नोंनि अननाय नोंनि आशीर्बादखौ बे थाबैनो मोननो हागोन न'खराव गोजोननाय
अननायनि न'खर बियो थाबैनो दानो हागोन जों फोथायदों जों नोंखौनो हामबायदों बिनि जिबनाव थादो आरो बेखौनो दैदेनदो हामबायनो जों बे गुसुं आरो सास्ल' बासायनाय खृष्टखौ जिसुनि मुंनिफ्राय आमेन गोजोनथों थेंक इउ सान्थि होलांदो आफा जिउआव अके आमेन नमिता भगवान थेंक इउ सो माच आंनि फिसाफोरनि थाखायबो आरज खालामना हो सार जोंनि मिजिंफोरा जाफुंसारनायनि फ्लेमिना बरगयारिनि आरो अनसमिनि थाखाय सार प्लिज अके एन बर' आच्छा फ्लेमिना आरो बनसमि अके फ्लेमिना आरो बनसमि ना हालेलुया गोथां इसोरा नों अदाल बे समाव हामबायदों आरो बे समाव जों गथायदों बाबा जाय बेक्तिया दिनै गावनि गथ'फोरनि थाखाय आरज गथायदों बाबा बिथांमोननि जिबनखौ नोंनि आथिंआव गथायदों नों बेखौ नाजावदो बिसोरनि फरायनाय बिसोरनि देरनाय गासै गुनि गियानि जानाय नोंनि आथिंआव गथायदों बाबा नों बिसोरखौ नाजावदो आरो नोंनि अननायजों नों बेखौ फेदेरदो बाबा मोजां गाज्रिखौ सिनायनो हानाय गुनखौ होदो बाबा गियानखौ होदो गावनि बिमा बिफाखौ मान होनो हानाय बेबायदि बोरखौ होदो जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै गावनि जिउखौ दैदेनलांनो हानाय बिथांमोननि जिबनाव थानानै हेफाजाब खालामनो बाबा हामबायदों बे समाव जोंनि आरजआव खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्ल' बासायनाय खृष्टखौ जिसुनि मुंनिफ्राय आमेन गोजोनथों थेंक इउ बर' रायजो आमेन अके आमेन संग्राम नार्जारि सार आं उत्पल नार्जारि आंनि थाखाय अननानै आरज खालाम आंहा हार्टनि प्रब्लेम दं सम सम साखाङो आरो अटिटिआव फरायगासिनो जाहाथे साक्सेस जायो बेनि थाखाय अके उत्पल नार्जारि ना हालेलुया गोथां इसोरा दानो बे समाव नोंखौ हामबायदों आरो जों नोंनियाव गथायदों जे उत्पल नार्जारिफोर बाबा बे दिनै जि प्रब्लेमाव बे भुगिनांनानै थायाथों मानो बाबा नोंनि गोथार अननायजों बेखौ नों बोखांदो बाबा नोंनि गोथार जिउजों जिबनाव बे देहायाव नों स्पर्श खालामदो बाबा नोंनि गोथार आत्माखौ बे जिबनाव नों स्पर्श खालामदो बाबा नोंनि गोथार आगदाखौ बे सैनांनाय अंगफोराव नों बिदि आरो बिनो सोखा जानायखौ होदो बाबा आरो बे जाय कर्स लागासिनो बे थाबैनो फोजोबनो हागोन मोजां रिजाल्ट मोनगोन जों फोथायदों उनावहाय नोंनि साइखौ होनो हागोन हामबायना जों बे गुसुं आरो सास्ल' बासायनाय खृष्टखौ जिसुनि मुंनिफ्राय आमेन गोजोनथों थेंक इउ आच्छा रोमै बसुमतारी आंनि मुङा उर्मिला बर' अके आदा आंनि फिसाजो एन्जेल सार्जारिनि अके एन्जेल सार्जारिनि थाखाय बिना होदो सरगियारिनि थाखाय बिना होदो आदा बियो जोबोद गुजुबाय थायो आरो लोमजाबायबो थायो सम सम उदै सानाय खोथाबाय थायो आरो आंनि जोनोमगिरि आइनि थाखाय बिना होदो आदा बियो मोदोम साख्रुबबाय थायो अके न'आव हारसिं थायोना आंनि थाखायबो बिना होदो आरो लोमजाबाय थायो दैयाव गेस प्रब्लेम अके बे समाव आरज गथायनि हालेलुया हालेलुया गोथां इसोरा बावदों बे समाव हामबाय बावदों जे उर्मिला बर' बिदिनो गावनि देहानि थाखाय नोंनियाव आरज खावलायदों बाबा नों मिथिगौ बेनि देहानि सैनांनाय बेनि गासै समस्याफोरखौ बेनिखायनो नों बेखौ नाजावदों आरो बेनि नोङो सोखा जानायनि नोंनि अननायखौ नों होदो बाबा आरो बिसेसके बेनि जे फिसाजो आरो जे बेनि बिमाफोर बाबा गासै समस्याफोरखौ गासै प्रब्लेमफोरखौ नों आफाया मिथिगौ बाबा बेनिखायनो बे प्रब्लेमफोरखौ नोङो समाधान खालामनो थाखाय बिसोरनि गोसोआव साननो हानाय गोहोफोरखौ होदो बाबा नोंनि अननायजों बिसोरनि जिबनाव नोङो गोथार आत्माजों मोजां गोहोफोरखौ नों होनानै बिसोरखौ सुफुंदो बाबा नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि जिउआव स्पर्श खालामदो बाबा हामबायदों बे समावहाय जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्ल' बासायनाय खृष्टखौ जिसुनि मुंनिफ्राय आमेन गोजोनथों थेंक इउ आच्छा आसु नार्जारि आंनि बिनावनो मुस्कानखौ दहाय गाज्रि आत्मा लोगो लादोंमोन आदा आशिस दै दौनाङा आशीर्बाद थाव फुननानै एबारलाय अजाया खोमसि इसोरनि अननायाव आरज खालामबाय आं खेबसेनो आरज खालामसिगोन आंहा सम जाबाय बेनिखायनो आं खेबसेनो फरायनोसै बिनि उनाव जोबनायाव आं खेबसेनो खालामसिगोन अननानै आं बेखौ खावलायनाय जाबाय समायना नार्जारि
आदा आंनि जिबननि थाखायबो आरो आंनि हौवाया अरुणाचलाव दङ बेनि जिबननि थाखायबो आरो फरायलांनांगौनि जिबननि थाखायबो एसे दं अके बेनि देरलांनांगौनि थाखायबो जागोन दे रुमां नार्जारि अके थेंक इउ सो माच इलिसा नार्जारि बादार आंनि फिसाय दाउजेंनि थाखाय आरज खालाम बियो गय थांखु जायो अके आरो आरज खालामबाय अके आरो उन्दै गथ' फिसाला आरजनि थाखायबो आरज खालाम बियो दानिफ्रायनो बिमा बिफानि बोसोन मानिग्रा जानाय बायदि अके जागोन दाउजेंनि थाखाय ना बे समाव जों आरज गथायनि हालेलुया गोथांखौ सिराफा दानि बे समाव नोंखौ हामबायनो जि बिनानाव इलिसा नार्जारि बे दिनै गावनि बिसायनि थाखाय आरज खावलायदों प्रभुखौ जि दाउजें बे दिनै गय थांखु जायो होननानै बुंदों गय थांखु जानाय दिनै मानसिनि जोंनि देहानि थाखाय जोंनि आत्माखौ बियो खहा खालामनो हायो जोंनि गोथार सोलोखौ बियो खालाय खालामनो हायो प्रभुखौ बेनिखायनो बिनि जिबनाव बिनि आत्मायाव नोंनि गोथार जिउखौ नों स्पर्श खालामनो प्रभुखौ बियो मोजांखौ सिनायनो हायो गाज्रिखौ बियो सिनायनो हायो गाज्रि मावनायनिफ्राय बियो गोजान जानो हायो बिनि जिबनावनो थानानै हेफाजाब खालामनो प्रभुखौ जाय आसा जाय भरसा आरो जाय मिजिंजों जों नोंनि आरज गथायबाय प्रभुखौ नों नाजावबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबायनो प्रभुखौ आरो बिनि जि उन्दै गथ'फोरखौ जि आरज बेखौ जों नोंनि आथिंआव गथायदों बेखौ नोंनि अननायनि गेजेरजों नोंनि आशीर्बादनि गेजेरजों नोंनि बोरजों बिसोर दिनै बेखौ मोनबाय बेनिखायनो बिनि देरनाय जिबनखौ नोंनि आथिंआव गथायदों प्रभुखौ बिनि थांनानै थासान्दि गासैबो नोंनि अननायजों बेखौ दैदेनदो नोंनि गोथार आत्माजों बेखौ दैदेनदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि जिबनखौ नों सिगां लिटा होनानै दैदेनदो प्रभुखौ हामबायनाय जों गुसुं आरो सासल बाथ्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङाव बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ आच्चा दिपि जोबनो गैया हामबायसै दादा इसोरा नोंनि इसोरनि खामानि मावनायाव अरायबो हेफाजाब होदों आमेन थेंक इउ सानजौफु हालेलुया हालेलुया आमेन अके ब्रादार प्लिज प्रे फर मी एन्ड माय पेरेन्ट्स अल्सो आमेन अके सांमा रेसमा आं दाहाय खालामसिगोन आरजखौ खेबसेनो खालामसिगोन थेंक इउ सो माच आंनि लाइफआव बाहागो लानायनि थाखाय आच्चा गिजि बसु आदा आं हस्पिटालाव दङ गाज्रि निसाखौ नागारनो थाखाय मेन्टेल हेल्थ हस्पिटालाव दङ आदा आं दाबो गाज्रि बुस्थुखौ नागारनो हायाखै आदा आमेन अके आं आरज खालामगोन नाजानांगोन आंजों थायोब्लाथ' बे गाज्रि जाग्राया मास मोनसेनि गेजेराव आं बेखौ फोजोबनानै हरनो हायो आंजों जुदि थाफायोब्ला आंनि उनाव थायोब्ला गाज्रि जानाय लोंनाया मोनसे हुदासो बेखौ जों सोलायनो हानांगोन ट्रेन्सफर्म खालामनो हायोब्लानो जेबो नङा दिनै गाज्रि मावनायखौ जों मोजां मावनायजों जों फेजेननो हानांगौ गाज्रिखौ जों मोजांजों फेजेननो नांगौ बेनिखायनो जोंनि जिबना दिनै साननानै ला रांजों थाखा फैसाजों जोङो बायनानै मोनांगौ जोङो 1 लाख 1.5 लाखनि बाइकआवनो जोङो केरासिन थाव सोआ मानोना जों बेखौ अनो पेट्रलनि जायगायाव जों मालाबाबो डिजेल सोनाय नङा जोङो केरासिन सोनाय नङा अब्ला जोंनि बाइकनिख्रुइ कारनिख्रुइ दाम गोसासिन बायनानै मोनसे जिबनखौ जोंनि देहाखौ जों मानो गाज्रि बुस्थु सोनानै जों मानो गावखौहाय नस्थ' खालामो नंगौना नङा साननानै ला बेनिखायनो जिउआव गोसोखौ हमथा आरो हमथानायजों थाबायनो सोलों बेयावनो जिउआव गोजोननाय दं आरो साक्सेस जानाय दं थेंक इउ सो माच दिनै जों जुदि मानसिया मोदोमनि लुबैनायखौल' गोसोनि लुबैनायखौल' मेगनजों जायखौ समायनानै बेखौ लुबैनानै गोसोनि मोदोमनि देहानि हास्थायनायखौ सुफुंनो लुबैयोब्ला जोङो जिउआव देरहानो हानाय नङा जों मोदोम हिसाबै देरहागोन जोंनि आत्मायाव जोङो देरहानाय नङा जोंनि जि मिजिं दंमोन सोरगो रायजो जों माब्लाबाबो मोननाय नङा जोंनि जि आसा दंमोन इसोरनियाव जों गोजोननाय रंजाहैनो होननानै बे माब्लाबाबो जाफुंनाय नङा सोरगोनि सोलाय नोरगोआव थांगोन रंजानायनि सोलाय गाबनांगोन गाबख्रावनांगोन हाय बेनिखायनो गोसोखौ हमथा थेंक इउ गेरेमसा बासु आमेन अके थेंक इउ से प्रेयार खालामनो हानायनि थाखाय अके मस्ट वेलकाम थेंक इउ सो माच बेनिखायनो नाजानाय हालेलुया अके बेबी मुसाहारि अरायबो आरज खालामना होनायनि थाखाय
Thank you, Ada. Okay, thank you so much, Onima Nazari. Hi there. Okay, hello, मा खबर? बिब्रह्म आन्जना बसुमतारिनि थाखायबो आरज खालामना होदो आगै जोबोद दुखु इसोरनि अननायाव गोजोननाय थानो हादों अके बेनि आत्माखौ आं दिनै नुहुरदों बेनि थाखाय आं आरज खालामनि ना अनजनानि थाखाय आरज खालामनि जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिदिं गोथां आरो गोथार अनखौ इसोरा फादानि समाव नोंखौ हामबाय आरो हामबायनो फोरबो आरो जोंनियाव गथायदों जि अनजना बेनि आत्माया दिनै गोबां दुखुजों सैनांनानै दं बेनि देहायाव दिनै गोबां दुखुजों सैनांनानै दं बेनि गोसोफोरा दिनै गाबनानै दं बेनिखायनो बेनि जिबनाव नोंनि गेदेर अननायखौ नोङो दोनदो नोंनि गोथार आत्माजों बेनि जिउआव नोङो सुफुंनो फोरबो नोंनि गोथार जिउजों बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो आरो बेनि जिउनि गोजोननायखौ होदो फोरबो मोजां गाज्रिखौ साननो हानाय गोहोखौ बेनि होदो फोरबो नोंनि अननायखौ सिनायनो हानाय बेनि गियानखौ होदो नोंनि अननायजों नोंनि आशीर्वादजों नों बेखौ दैदेनदो फोरबो दानिफ्रायनो बेनि गासै गाज्रि साननाय दुखु निदान खैफोद आरो जिंगासिनायखौ प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङाव जोङो कन्डेम खालामदों फोरबो बेनि आत्माखौ नोङो सुफुंदो नोंनि अननायजों नों बेखौ नाजावदो हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायखौ बे गुसुं आरज सास्त्र बासारा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुंनिफ्राय आमेन गोजोनथों मुनिस मोसाहारि आमेन आरोबाव आं प्रेयार खावलायबावो सानदों जे आंनि उदैयाव अन्थाइ जानानै अके बेनि थाखायबो प्रेयार खालामदो आङो सानफ्रोमबो सहायनो हायै बायदि बायदि उदै साबाय थायो प्लिज आदा दै लायोब्ला मोजां बे समाव खावलाय आंनो स्पेसियल बै समाव आंनो मेसेन्जाराव हरनानै दोन मबाइल नाम्बार शेयार खालामना आङो कल खालामो दै बे समाव आं खावलायबाय आच्छा हालेलुया गोथांखौ सोराफा दाना बसुमतारिखौ हामबाय बदों फोरबोफा जि आसा बसुमतारि फोरबोफा दिनै बिनि उदैयाव अन्थाइ जादों होनना गोबां सायो सहायनो हाया खस्थ' आरो सैनांनाय फोरबोफा बेनिखायनो बेनि देहाखौ नोंनि आथिंआव गथायदों नोंनि आत्माजों बेनि जिबनावनो स्पर्श खालामदों नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बेनि आत्मायावनो खामानि मावदों फोरबोफा बेनि सैनांनाय देहानि अंगआव नोंनि गोथार आगदा आखाइखौनो बिलिरदो आरो बेनि सोखा जानायखौ होदो फोरबोफा उदैनि गासै सैनांनाय बेराम बेनि अन्थाइफोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव खारनो थाखाय जों बिथोन होदों फोरबोफा नों बेखौ नाजावदो आरो बेनि जिउआव नोंनि गेदेर खामानिखौ मावदो फोरबोफा दानिफ्रायनो बेयो जिउआव गोजोननायखौ मोनगोन रंजानायखौ मोनगोन फोरबोफा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्त्र बाथ्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुंनिफ्राय आमेन गोजोनथों थेंक इउ हामबायसै दादा इसोरनाव आरज खालामनो हानायनि थाखाय साबायखर थेंक इउ सो माच आं खेबसेनो खालामसिगोन दे गोबांथार मेसेज दङ नालाय आं बे समाव खावलायबाय अननानै आंखौ निमाहा होगोन समा जाबाय जोंहा आं खेबसेनो फरायजोबनोसै बिनि उनाव आरज खालामसै आच्छा सुनु बसुमता दादा जोंनि फेमिलिनि थाखायबो अके दादा जोंनि फेमिलिनि थाखायबो आरज खालामबावो दादा आंनि फिसाज्लानि 21स्टआवनो फाइनाल एग्जाम रिजाल्ट जेराव मोजां जादों अके गुड इभिनिं ब्रादार आंसो अके गुड इभिनिं टु आदा नोंनि फिसा आच्छा आंनि फिसाजो फ्लरियानि थाखाय आरज लाफा बेयो गुजुबाय थायो अके सन्जित निका नार्जारि फंबाय आङो हामबायसो होननो गोसो जादों मानो होनोब्ला आं जे नोंनि सिगाङाव फिसाला जोंसार बरगयारिनि थाखाय आरज खावलायदोंमोन एग्जामनि थाखाय बियो मोजां देहा साइस्थ'खौ लानानै मोजाङै एग्जामखौ होफुंनो हाबाय बेनि थाखाय नोंनिसिम थेंक इउ फंबाय अके मस्ट वेलकाम थेंक इउ स' माच गासैनिबो थाखाय इसोरा बाख्नायजाथों होनना बुंदोंना थेंक इउ स' माच निका नार्जारि थेंक इउ सामय नार्जारि गोजोननाय थाबाय आदा अके थेंक इउ स' माच जेसमि बसुमतारि आदा आंनि न'खरनि थाखायबो आरजआव लाफा बावदो मानोना जोंनि न'खराव सानफ्रोमबो दावराव दावसि जाबाय थायो आरो हासबेन्डनि थाखायबो गथायदो जेन आफा इसोरा जों सानैनि गेजेराव अनलायनायखौ हरो अके जेसमि बसुमतारि लिना इसवारि
God bless you अनजाग्रा फंबाय thank you so much आब' गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव फैनानै बेबायदि कमेन्ट खालामनायनि थाखाय thank you so much गोसोआ थुलुंगा मोनो बेबायदिब्ला हरेन नार्जारि हामबायसै आरो आर'ज खालामना होनायनि थाखाय अके thank you so much एम नार्जारि ब्रादार आंनि थाखायबो आर'ज खालाम उदै साबाय थादों थाव लाखाबाय अके अननानै फारसे आखाइखौ आं आगदा आखाइखौ उदैयाव दांनो बे समाव खावलायदों नामखौ मिथियोब्ला मोजां अननानै बेयाव एम नार्जारि बे हौवासा ना हिनजावसा आङो हमनो हायाखिसै अब्ला जों आर'ज खालामनि थाव लाबायबा ना हालेलुया गोथां मुंखौ इसोर फादार बे समाव नोंखौ हामबाय नोंनि गेदेर अननाय आशीर्बाद आरो बोर नोंनि गेदेर खामानिफोरखौ जों मोनगासिनो नों अननायखौ जों मोनगासिनो दं फोरबो फादार बे समाव गथाय बावदों जे एम नार्जारि फोरबो उदै साबाय थायो होननानै बुंदों फोरबो बे गासै सैनांनाय देहाखौ जों नोंनि आथिंगुरियाव गथायदों बेखौ नों नाजावदो नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदो फोरबो नोंनि गोथार जिउजों बेनि जिबनाव नों खामानि मावदो बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबो बेनि गासै सैनांनाय अंगफोराव नोंनि गोथार आगदा आखाइखौ नोङो बिलिरदो आरो बेनि सोखा जानायखौ होदो फोरबो नोंखौ फोथायनाय आसा आरो बरसानि गेजेरजों जे थाव लाबाय फोरबो बेखौ नोङो गोथार खालामदो नोंनि गोथार जिउखौ बे थावनि गेजेराव नों थानो होदो नोंनि गोथार आत्मानि लोगो लानायखौ बे थावाव नों थानो होदो फोरबो नोंनि गोथार जिउजों बे थावखौ नों सुफुंदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे थावखौ नों बिलिरदो आरो बेयाव नों बोर गोनां खालामदो फोरबो जेराव बिखौ फोनगोन गासैबो बेनि अहुसि सैनांनायफ्रा गोजान जागोन फोरबो जों फोथायदों आरो जों नोंनियाव फोथायदों फोरबो हामबायनाय बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बेखौ जों आर'ज शास्त्र बासायनाय खेत्रखौ जिसुनि मुङै आमेन गोजोनथों थेंक इउ सार आंनो नोंनि आर'ज नांगौ सार आंनि फिसा स्टेभि नार्जारिनि थाखाय आर'ज खालामदों बियो दायो बेंगालुरु कर्नाटका हस्पिटालाव लावहि दं बेनि हार्ट अपारेशन जादों दायो बियो आइसिइउ दं अके दं सार बिनि हार्टफोरा खामानि होआखै बुंदों डक्टरा सार बेनिखायनो इसोरनि अननायाव गासैबो मोजां जायो बेनि अके आच्छा स्टिभि नार्जारि ना अननानै नामफोरखौ मोजां लायोब्ला मोजां होननानै आं सानदों आरोना फरायनो सुबिदा मोनो आरोना नामाव जुदि नामानो जुदि गावखौ जुदि सिनायजानो हायाब्ला नङा होमबा गावनि नामखौ जुदि लाखुमायोब्ला दिनै इसोरा जोंनो एफा मोजां मोजां नाम होदों नंगौना नङा आंनि नामा अनजालु सोरनियाबा गुबुन गुबुन ना दैथुन बायदिसिना ओरै एसेबां मोजां मोजां नामफोरखौ दिनै मानो दोनखुमानानै गावनि नामखौ गुबुन गुबुन लायो नङा होमबा दुखुनांथाव बाथ्रा इसोरा दिनै जोंनो गाव गावनि नामखौ होखानायनि जाहोना बेनो जोंनि नामजों गाबज्रियोब्ला जोंखौ समायनाय मोनो नङा होमबा आंनि नामखौ जुदि आं लायोब्ला सोरबाया लायोना आं सोलै नोंनि क्रास थार गज' मा बेलाय दुखु मोननाय मोनो अब्लाबो आं आर'ज खालामो स्टिभि नार्जारिनि थाखाय आर'ज खालामो हालेलुया गोथां मुंखौ इसोरा फादार बे समाव नोंखौ हामबाय नों फोरबो जे स्टिभि नार्जारि बे दिनैहाय हार्टनि अपारेशन जानानै दङ फोरबो बेनि हार्टआ खामानि मावाखै होननानै बुंदों फोरबो बेनि डक्टरनि बुंनाय बायदि बेनिखायनो बेनि देहायाव थानानै नोंनि गेदेर खामानि मावदों फोरबो नोंनि आत्माजों बेनि जिबनाव नों स्पर्श खालामदों फोरबो नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनाव नों गेदेर खामानि मावदों फोरबो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे स्टिभि नार्जारिनि जिबनाव बेनि देहायाव बेनि सैनांनाय अंगफोराव नोङो बिलिरदो आरो बेयो नोंनि गेदेर अननायजों बेयो सोखाजानो हागोन थाबैनो फोरबो जों फोथायदों फोरबो बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबो बेनि सैनांनाय देहाखौ नोङो नाजावदो हामबायनो बे समाव जोंनि आर'जखौ खोनासंनायनि थाखाय फोरबो नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि जिबनाव स्पर्श खालामदो फोरबो थाबैनो बिनि हार्टआ सोखाजानायखौ मोनो गेदेर खामानि मावगोन फोरबो बेनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नों सुफुंनानै होदो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिनि नों बोलो होदो फोरबो हामबायनो जों बेखौ सनारा शास्त्र बासायनाय खेत्रखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों अके निका नार्जारि फंबाय आर'ज खावलायबावो आं बे फिसानि रिजाल्टआ मोजां फैयो अके
आं खेबसेनो फरायजोबना आं खेबसेनो आरज खालामसिगोन बिराद गोबां कमेन्ट दङ आं हाख'नाय नङाब्ला आदसा जिलिता बसुमतारी आमाय आंबो गगा मोननाय गुजुनाय आरो लोमजानानै दं अननानै आंखौबो लाफादो आमाय अके थेंक इउ सो माच जिलिता बसुमतारी थाखाय आरज खालामो हालेलुया गोथांखौ इसोरा फातानि बसुमतारीखौ हामबाय होनबावदों बाफा जिलिता बसुमतारी बेदिनि गगा मोननाय गुजुनायजों गोबां सैनांनानै दं बाफा बेनिखायनो बिनि गासै सैनांनाय देहाखौ जों प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव जों खाथनो थाखाय दानो बाफा बिथोनो दं बाफा नों बेखौ नाजावदो बेनि आत्मायाव नों खोथा बुंदो बेनि गासै सैनांनाय देहानि अंगफोराव नोंनि गोथार आत्माजों सुफुंदो आरो बिनि जिउआव नों गोजोननायखौ होदो बाफा नोंनि गोथार आत्माखौ बिनि गासै सैनांनाय अंगफोरखौ नों बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो बाफा हामबायनि जों बे गोसो आरो सास्त्र बासारा ख्रिस्ट प्रभु जिसुनि मुङै बे आंनि गोजोनथों थेंक इउ सो माच थेंक इउ अभिनगर इलिसा नार्जारी आंनि नखरनि थाखाय आरज खालामना होलादा जेन नखराव इसोरनि बोर थानाय बायदि अके जागोन देहायाव अके आरो प्रेगनेन्सि देहायाव दं जेन इसोरा मोजां फाहाम अके आं अननानै खेबसेनो आरज खालामसिगोन रावबो गाज्रि मोननो नांला आं बेखौ खावलायखाबाय दादा आंनि थाखाय आरज खालाम आंनि बिजनेस मावनायाव अके दायुत जादों अके प्रब्लेम जादों गारि सालायनाय समाव गोबां सैताना आंखौ नासयो दादा अननानै आंनि थाखाय आरज खालाम जाहाथे आंनि बिजनेसा मोजां जादों अके बिपुल दैमारि प्रेज द लर्ड इन्दिरा ईश्वरी आंनि थाखायबो आरज खालाम आदा लोमजाना दं अके आं खेबसेनो आरज खालामसिगोन अननानै सांमा आरो स्मा अके हालेलुया आमेन सांमा आरो स्मा आंनि थाखायबो आरज खालाम प्लिज ब्रादा अके जागोन सुदेम नार्जारी बाबु बिना होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय इसोरा नोंजों अराय सम थाथों आरो अनथों बाबु थेंक इउ सो माच सुदेम मनिका दैमारि आंनि नखरनि थाखायबो आरज खालाम आदा साथाम सोद्रोमा दङ सम सम गोब्राबथार बेराम जाबाय थायो अके बिबुङाव उदैया गेस प्रब्लेम जाबाय थायो आंनि अके रबिता दैमारि बेरामनि बिलासन दैमारि बिथाङा गोब्राबै हार्टनि बेरामजों गोग्लैना दं अके गोबां ट्रिटमेन्ट खालामनो मुलि जाब्लाबो आं फरायजोबला अब्लाबो आङो दायो आरज खालामसै बिलासन दैमारिनि थाखाय हालेलुया गोथांखौ इसोरा फातानि बसुमतारीखौ हामबाय नों जि बिलासन दैमारि बिदिनो हार्टनि प्रब्लेम हार्टनि बेरामजों दिनै भुगिनांनानै दं गोबां ट्रिटमेन्ट लाबाय नाथाय सोखा जानायखौ मोनाखै बेनिखायनो जों दिनै आसा गैया जाब्ला नोंनियाव फैयो बाबा जों जेरावबो सोखा जानायखौ मोनाब्लासो जों नोंनियाव फैयो बाबा बेनिखायनो जों नोंनियाव सारेन्डार खालामदों नों बे बिलासन बेखौ नों नाजावदों नोंनि गोथार जिउजों नों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदों बाबा बिनि आत्मायाव नों खोथा बुंदों बाबा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहाफोरखौ नोङो बिलिरदो आरो बिनि गासै सैनांनाय देहाफोरखौ नोङो गुस्थ' खालामदों बाबा हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ खोनासंनाय दा बाबा बिनि जे सैनांनाय देहा बे देहायाव नांगौ जानाय गासैबो बोलोफोरखौ नों होदो बाबा बे देहायाव नांगौ जानाय गासै गोहोफोरखौ नोङो लुफावनानै होदो बाबा नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरनि गेजेरजों बिनि जिबना थाबै सोखा जानायखौ मोनगोन जों फोथायदों हामबायनाय जों बे गुसु आरो सास्त्र बासारा ख्रिस्ट जिसुनि मुङै बे आमेन गोजोनथों थेंक इउ रिजु आंनि नखरनि थाखायबो आरज खालामनो आंनि हासबेन्डआबो सानसे इसोरखौ नाजावनो हायो बिबुं बसुमतारी हाय आदा नों दहाय बुंखानाय बायदि दायो आं आरजनि आयदाखौ हरफिन सानबाय अके आदा आङो गगा मोननाय लोमजानाय एसे बिनानै होदो जाहाथे इसोरा सोखायो अके बेजों लोगोसे जोंनि नखरनि थाखाय अके आसुआ दे जागोन आदा अके थेंक इउ सो माच गोजोन्थों आदा थेंक इउ सो माच मनिका दैमारि आंनि नखरनि थाखाय आरज अके सानस्रिगुरारि आदा आंनि नखरनि थाखायबो अके आदा आंनि नखरनि अके सन्जना अके बिबुं बसुमतारी थेंक्स आदा आंनि गासैनिबो जानानै बे मोजां खामानिखौ मावनायनि थाखाय इसोरा नोंथांखौ अके रोजा रोजा बोर होथों आरो अरायबो नोंनि मिनिस्ट्रियाव थाबाय थोंसै आं थेंक इउ सो माच मम्मी बसुमतारी हाय आदा अके हेल' अब्ला आं बे समाव जोबनाय आरज खालामसै बयनिबो थाखाय नोंथांमोननि थाखाय समाव बारलांबाय आरोना अब्लाबो जों आरज खालामनि जों
जोबनाय आरज खालामनि ना नोंथांमोनाबो गोसोआव थादो जायहा जेराव प्रब्लेम दं बेवहाय नोंथांमोननि आखाइखौ दांनानै लानानै खावलायबाय नोंथांमोना खर'नि आथिंनि जेराव बेमार दङ जेराव सानाय सुनाय सैनांनानै दं नोंसिनि आग्रा आखाइजों बेखौनो दांनानै ला बेसेबां खावलायनो लुबैदों जों लोगोसे आरज खालामनि जायफ्रा कमेन्ट खालामबाय जायफ्रा मेसेज खालामबाय साफ्रोमनि थाखाय जों आरज खालामो हालेलुया गोथां उनखौ आं फैसानि प्रब्लेमाव दङ अननानै आंनि थाखाय आरज खालाम अके दापुदिल बसुमतारी प्लिज प्रे फर माय सिस्टार प्रेरणा बसुमतारी of Maktaigaon, Gosaigaon. She is suffering from acute abdominal problem. Okay, sometimes she can even take food. Okay. आं दा आंनि पार्सनेल आर'जआव आं गोसोखांसिगोन आं दा हाबाफारिखौ बेखेव फोजोबबाय अननानै आंनि पार्सनेल आर'जआव आं गोसोखाङो दा लाइफनि उनावबो आदा आंनि न'खरनि मोजांनि थाखाय अके मौसुमि मुसाहारि गुड नाइट ब्रादार अके गुड नाइट टु डिपि नार्जारि आमेन दादा थेंक इउ स' माच अब्ला आङो दिनैनि थोंजोङै आर'जनि खावलायनाय हाबाफारि लोगोसे इसोरनि गाहाम बाथ्राजों गुसुं जोङो सोलोंबाय बेनि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमखौबो दैदेनथोंसै नङा होमबा दिनैनि थांखि एबा टाइटेलखौ आं लादों जाहैबाय overcoming suffering through faith and hope in Christ प्रभु जिसु ख्रीष्टनि याव फोथायनाय आरो आसानि गेजेरजों जोंनि बे सैनांनायफोरखौहाय जों माबोरैहाय बेनिफ्राय बारग'नो हायो बेखौ सौसिनानै जों माबोरै थाबायनो हायो बेखौ जों सोलोंदोंमोन नङा होमबा बेनिखायनो आं दहाय बुंदों साफारिं इज ए पार्ट अफ लाइफ होनना बुङो सैनांनाया जोंनि जिबननि मोनसे बाहागोसो जों बेखौ एक्सेप्ट खालामो जों बेखौ एक्न'लेज खालामो दिनै साननानै ला प्रभु जिसु ख्रीष्टनि जिबनाव प्रभु जिसु ख्रीष्टआ इसोरनि सासेल' बिसा जानानैबो दिनै गोबां सैनांनाय मोनदों एसेबां फोथायनाय एसेबां गोहो थाब्लाबो अब्ला जोंनि फोथायनाया बेसेबां दिनै जोंथ' इसोरनि बिसा नङा इसोरासो दिनै जोंखौ गावनि बिसा खालामनानै लाबाय अब्ला जोंनि जिउआव बे साफारिंआ सैनांनाया फैगोन गोबां दुखु फैगोन गोबां जिंगासिनाय फैगोन नाथाय जेब्ला जोङो इसोरनियाव नांथाबनानै थागोन इसोरा दिनै जोंखौ खावलायदों बियो दिनै जोंखौ बुंदों बे जोंखौ जोंजों थागोन होननानै समाय खालामाखैब्लाबो समाय लायाखैब्लाबो बे मा होनो जोंनि गेजेराव बे मोनसे आसा लाबोबाय दङ दिनै बाइबेला जोंखौहाय समाय लायाखै जोंनि जिबनाव जेने सैनांनाय गैयालासेनो बारलांगोन होननानै दिनै बाइबेला जोंनो समाय होआखै इसोरा जोंखौ बुङाखै नाथाय बियो मा होनना बुंदों दिनैहाय the Bible does not promise us a life without suffering but it offers us hope strength and guidance दिनैहाय सैनांनाय गैयालासेनो जोंनि जिउआव बारलांगोन होननानै बाइबेला रावखौ माब्लाबा बुङाखै इसोरखौ गिग्राबाबो धोरोमियाब्लाबो बिहा साफारिंआ फैगोन सैनांनाया फैगोन but it offers प्रभु जिसुआ इसोरा दिनै प्रभु जिसु ख्रीष्टनि गेजेराव जोंनो अफार होदों हप मोनसे आसा जों बिनियाव मोननो हायो स्ट्रेंथ बोलो जों बिनियाव मोननो हायो एन्ड गाइडेन्स दैदेननाय दिथा होनाय जोंखौ फोरोंनाय जों बिनियाव मोननो हायो इसोरा बे गुसुं न'नि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच गुड नाइट बाय बाय